सान फालिनाया खेबनै जाबाय बेजों आरो डक्टर हिमन्त बिश्व शर्माया पावाराव फैनायनि उनाव बे डिसिसनखौ लादों जे बड'फाया खालि बर'फोरनिल' लिडार नङा जे गोदोसोनाय हारि हारिसाफोरखौ फोजालांनाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ गासै आसामनिनो लिडार नाथाय दिनै बे आसामनिल' लिडारबो जानानै थायाखै गासै भारत हादरनि सासे दैदेनगिरि मानो होननानै बुंबा 1986 बा 87 मायथाइनिफ्राय जि बड'लेण्डनि आन्दलनखौ बिथाङा खालामदोंमोन बे बड'लेण्ड आन्दलनखौ खालामोबा जोंबादि गोदोसोनाय ट्राइबेल आरो गोदोसोनाय फिसा फिसा हारिफ्रा गावनि सायाव फोथायनायबो गैयामोन जे जोंबो आन्दलन खालामनो जोङो राजनैतिक अधिकार एबा संबिधानिक अधिकार बिनानै जे आन्दलनबो खालामनो हायो खारन गिनाय दं नाथाय बिथांनि जे आन्दलन गासै बिश्वआवनो पृथिबियाव गोसारजोबदों आरो सारा दुनियानि जार्नालिस्टफ्रा फैनानै बाहाय स्टाडि खालामफैदों जे बर' नैजाथि मानो आन्दलन आरो बे बिथांनि सोमावसारनाया दिनै फिथाइ थायगोन बेखौ नुनानै गासै भारतनि फिसा फिसा जाथिफ्रा मोनसे जांख्रिखांनाय फैदों आरो फोथायनायबो फैदों जे फिसा फिसा जाथियाबो गाव गावनि अधिकारनि थाखाय आन्दलन खालामो जायनि थाखाय आसामाव दिनै राभा बा सनवाल तिवा मिसिं बिसोरबो गावबा गावनि अट'नमिनि थाखाय आन्दलन खालामनानै दिनै मोननोबो हाबाय दा बै समाव गोबां फिसा फिसा जातिफ्रा आपत्तिबो खालामदोंमोन अबजेक्सनबो होदोंमोन जे माने बिदि आन्दलन जाया जाफुंनाय नङा माबानाय नङा होननानै नाथाय बै जातिफ्राबो दिनैहाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ गावसिनि मोनसे आदर्श हिसाबै मानिनानै लानो हाबाय थ' बेयो मोनसे जाफुंसारनाय दिनै जों ओंखायनो जोबोद मिनिं दङ ओंथि दङ दिनैनि दिनाव आरो जों बेखौ बड'फानि आदर्शखौ फोथांलांनो थाखायनो ट्रास्ट बानायदों एबसु दङ आरो बे ट्रास्टआ मावगासिनो दं दा थुलुंगाफोरखौ डेभेलपमेन्ट खालामनो थाखाय आसाम गभर्नमेन्टआ 5 कोटि थाखा होदों अलरेडि खामानिया जाबाय थादों आरो आं दिनै फोसावलांनो लुबैदों CMAखौ 3 कोटि थाखानि घोषणा खालामदों 3 कोटिखौ इलेक्सननि उनाव मोनगोन आरो दिनैनि बे मोनसे गोरोन्थाव बाथ्राया जाहैबाय मा बिथाङा बड'फानि बर'फोरा 2022 आव बिटिसि काउन्सिला 21टा बर'फोरनि आइटेमखौ GI टेग नांगौ होननानै दाबि खालामदों GI टेगआ 21टा आइटेमनि गेजेराव 13टाया जाबाय दख'ना गामसा जोमग्रा सेरजा खाम सिफुं जथा खेराइ दाफिनि गासिबो जाग्रा मुवाफोरबो दं 13टाखौ दा GI टेग होनाय जाबाय आरो लोगोसेयैनो 8टा दंबावो 8टायाव आर'नाइ दं बेबो सेकेन्ड फेजआव जागोन थ' बिनि थाखाय आङो बिटिसि काउन्सिलखौ साबायखर होयो आरो GI रेजिस्ट्रेसनखौबो आं साबायखर होयो बे जोबोद गिदिर देरहानाय आरो जोंनि समाव दिनै प्रमद बर'नि दैदेननाय काउन्सिला बेखौ जाफुंसार खालामहोनो हाबाय 2022 निफ्राय 2024 नि गेजेराव थ' ओंखायनो दिनैनि दिना जोबोद गोजोनथाव बड'फानि जोनोम सान फरायसा सान आरो जोंनि बर'निनो गासै 13 आइटेमा GI रेजिस्ट्रेसन मोनबाय आरो 9 आइटेमा गोख्रैनो मोननो थांगासिनो दं आर'नाइयाबो मोननो थांगासिनो दं आरो बावैनो जोङो बागुरुम्बाखौ माने गिनिस बुक अफ वर्ल्ड रेकर्डआव थिसननोबो थांगासिनो दङ बे इलेक्सननि उनावहायनो 3 कोटि थाखाखौ बाहाय लाबोनायनि आङो बेबस्था लागोन आरो बेजों बे थुलुंगाफोरखौ समायना खालामनो आरो बयनिबो नोजोर बोनो हानाय बायदि खालामनो थाखाय जों नाजागोन